दिनै आयेना सरकारजों सोमोन्दो गैयाब्ला अब्ला सरकारनि दैदेनगिरिफ्रा आयेनखौ मानो दिनै गावसोरजों लोगोआव लाफाखो जों बेखौथ' कुइसन खालामनो लुबैदों गबिन्द चन्द्र बसुमतारिनाव नों एसे लाजिनो सोलों गबिन्द गिबियावनो चिरां डिस्ट्रिक्टनि आन्दाराव इउटुबार एन्ड इलेक्ट्रनिक मिडिया फंबायफोरनिसिम गाहाम हामलायनाय थाबाय आरो सारियाव आंजों थाफानाय निसिना आन्चलिक कमिटि अल एक्स भलन्टियार फर्सनि जायफोर कर्मकर्ता दं आं बिथांमोनखौ हामबाय होनदों दा आवगायावहाय जेरैबायदि कनस्ट्राक्सन कमिटि हिसाबै जों दाजानाय दोनजादोंमोन बे मुंख्लं खाम्फाखौ कनस्ट्राक्सन कमिटिया मोनसे फांसनलेस जानानै थानायावहाय दिनै बेबायदि हाग्रा बंग्रा बेबायदि जानानै थादों मोनसे मेनेजमेन्ट कमिटि गैयाब्ला बेबायदिनो जायो नाथाय जों मुंख्लंखौ मुंख्लं हिसाबै जोङो दिनै सन्मान होनो रोङाखै बेखायनो एक्स भलन्टियार फर्सफ्रा आरो बेयावनि जायफोर दावहा नांनानै गोमाजानाय न'खरनि मानसिफ्रा हुरा जोंखौ बुंदों बे बुंनायखौबो जों नेग्लेक्ट खालामबोनानै थाबोनाय जादों नाथाय दिनै बर'फोरनि जिनोखि दिनै गावनि राजनितिक बे राजनितिफोरखौ मोजां मोनैयाव एक्स भलन्टियार फर्सफोरनि गेजेरजों बेयाव मोनसे दावहानि समाव जिउ गोमानाय न'खर आरो बिथांमोना दुखु मोननायजों बिदिब्ला जों जिरायना थानायनि सम गैलिया बे मोनसे मेसेजनि गेजेरजों मुंख्लं खाम्फाखौ रिभिउ एन्ड निउ बिल्डिं खालामफिननो थाखाय बिसोरो साखाफारा जादों जाहाथे बे मुंख्लं खाम्फानि दारैनो थाबोनाय माखासे बर'फोरनि जिनोखि मोननांगौ मोन्थाय बे जिनिसा जाखांफिनदों होननानै बे मेसेजखौ गामि गामि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि मुंख्लं जानानै थांनाय जोहोलाव आरो जोहोलावफोरखौ गोसोखांफिननांगौनि खाथिराव जोंनि बे निसिमानि एक्स भलन्टियार फर्सफ्रा बेबायदि मावनो थाखाय थाग थियारि जादों गेजेरजों इनफरमेसन प्लास डिक्लेरेसन बे मोननै सोदोबखौ बुंलांबावनो थाग थियारि जाबाय बे मुंख्लं खाम्फाया दिनै मोनसे डेभेलपमेन्टेल वर्क्सनि गेजेरजों आसाम माला सापागुरि टु मालिबिटा भाया खयला मैला बे लामानि गेजेरजों बे मुंख्लं खाम्फाया दिनै स्थायि जानाय नङा बेखायनो बे मुंख्लं खाम्फाखौ बेयावनि दल संगठन आरो बुद्धिजिबिजों रायलायनानै शिफ्टेड खालामनायानो गाहाम जासिगोन होननानै दिनैनि बे अक्ट'बर दाननि 10 थारिख 2023 मायथाइयाव बे थाइस'बिल दावहारु ब्रिजआव मोनसे एडक कमिटि दानानै माबोरै खालामोब्ला साक्सेस जागोन बिनि सायाव जों बैठक खालामनाय जादों बबे साइडजों बेखौ बोखारगोन बायदि बेखौ बबे साइडजों बोखारनाय जायो बेखौ जों डिसिसन लानाय जायाखै खिन्थु जोङो बिनि नामावनो जों 1.5 बिघा हाखौ बायनानै दोननायबो जादों जोङो बिएससि मोननायनि उनाव एक्स भलन्टियार जाहैबाय जोङो थादोंमोन बर'नि गेजेराव गोबां संगठनफोर जाथिनि थाखायनो मावबाय थादोंमोन आसा खालामदोंमोन बे संगठनफोरनि गेजेरजोंनो जोङो सेपारेट स्टेट आलादा रायजोखौ मोनगोन होननानै जोङो आसा खालामथिदोंमोन बिराद गिदिर आसामोन नाथाय दिनैहाय बिटिसि मोनबाय बिटिसि मोननायनि उनाव बिटिआर पिस एकर्ड जाबावबाय नाथाय बेयावहाय जोङो लकसानखौसो नुदों बर' जाथिनि खहाखौ नुदों बेखायनो जोङो जांख्रिथायनो थाखाय जोङो सिखारफिनदों जोंनि एक्स भलन्टियार फर्सफोरखौहाय जोङो लिंथुमफिनदों आरो जोङो सांग्रांथि खालामदों आरो दा दाब दाब आन्चलिकआवहाय दा गोख्रोङैनो जागासिनो दं दा बे जानायखौहाय जोङो जाहाथे मोनफ्रोमबो आन्चलिकआवहाय जोंनि एक्स भलन्टियार फर्सआ गोख्रोङै सिखारफिनो बयबो आरो जोंनि बे आलादा रायजो बिनायावहाय जानो आवगायफिननो साफ्रोमबो आरो बे एक्स भलन्टियार फर्सजोंनो जाहाथे साफ्रोमबो बर' न'खरफ्रा रायजोफ्रा जाहाथे मदद होयो बेखौ जों एक्स भलन्टियार फर्सनि जानानै जों मिजिंथिनाय दं निश्चय रायजो राजाफ्राबो जोंजों लोगोसे ओंखारफागोन खौसेथि लाबोनांगौनि पलिसियाव जोङो दिनै जों ग्राउन्ड वार्क ग्रासरुटनिफ्राय आरोखि ग्राउन्ड लेभेलनि खामानिखौ जों दा स्टार्ट होबाय जेरै जों मार्टियार्स टम्बफोरखौ फुगारस्रांबाय साफा खालामस्रांबाय जोंनि फुराना कर्मिफोरखौ जों लोगो हमनानै दिनै ज' रायलायबाय ओंखाम बोथिसे जानानै माने गावनि गिभेन टुगेदार जों माने बेफोर फंसे फंनै बाथ्राखौ रायलायलायगोन बिनि गेजेरजों जों लासै मेसेजखौ गामि रायजो राजानिसिम लांनानै जों खावलायहैगोन जे ओमफ्राय गासिबो धोरोमारि जाय जि धोरोमखौ मानियो
बे धोरोमनि आफादफोरखौबो जों खावलायहैगोन थांनानै जे बर'आ गमामायैनो दिनै एथ' डेन्जार राजनितिक गेलेनो हानाय जाथि जादों नामा भारतआव जोंनो निस्सय जायाखै जिहेतु जों दिनैसिमबो दाना फाइनाल सल्युसन जोंना गैया बाउन्डारि फिक्स गैया जोंनि जिफोर राइट्स दङ कनस्टिटिउसनाव जों बेफोर जिनिसखौ दिनैसिम इन्जय खालामनो मोना दा गतिके बर'खौ जों बेखौनो मेसेज हरगोन बा खावलायगोन आरोखि जे माने जोंखौ जों एक्स भलन्टियार फर्सआ जों खावलायबाय दिनै जोंखौ अननानै रायजो राजाफ्रा खेबसे लास्ट टाइम सुबिदा हो जों थांगोन नोंसिनि सेराव जोंखौ लास्ट टाइम खेबसे सुबिदा हो जोङो माने बर'नि आद्रा थानाय खामानिखौ जों खेबसे जुजिबावनि आरो जोंजों लोगोसे नोंथांमोन बायदि बैसोनि यां जेनेरेसनखौ नोंथांमोनखौ जों खावलायो जोंखौ एक्स भलन्टियार फर्स होननानै बोरायनि आफाद संगठन होननानै डाटा यां जेनेरेसनखौ जोङो सबसमाय जोंनि प्लेटफर्माव गुरैयै जों खावलायगोन फै जों जे आइडियलजिखौ नोंथांमोन होलांगोन बेजोंनो नोंसोर बर' जाथिखौ गेदेमा बानायहैनो हागोन